जोङो जोबोद दुखु मोनदों। आं पार्सनेलि भाबै बिथाङा जे समाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिमोन, बै समनिफ्रायनो माने बिथाङा जिफोर खामानि मावदों जोङो सोब एसे मिथिगौ। बे हिसाबै हारिनि आरो थुनलाइनि थाखाय जिखिनि मावलांबाय बिथाङा, जोङो थुनलाइनिल' नङा, बिथाङा हारिमुनि थाखायबो बिथाङा गोबां खामानि मावदों। जों बेखौ माने गोसोखाङो दिनैबो। ओमफ्राय आङो जेब्ला आबसुनि गाहाय नेहाथारिमोन, बै समनिफ्रायनो जोङो लोगो मोन्दोंमोन मानगोनां बिथांखौ। ओमफ्राय बिथाङा जोबोर साजेसन होयोमोन, मोजां बाथ्रा सानफ्रोमबो जोंजों सावरायोमोन। ओमफ्राय हारिखौ मोनफ्रोमबो बिथिङाव बोरै बोरै आवगायलांनो, थुनलाइनि बिथिङाव, हारिमुनि बिथिङाव, ओमफ्राय लोगोसे धोरोमनि बिथिङावबो बिथाङा गोबां बाथ्रा जोंखौ माने फोरोंलांदों, मिथिहोलांदों। दा ओंखायनो आङो दिनैनि समाव बिथाङा माने जिउ जोबनायाव जोबोद दुखु मोनदों। दा ओंखायनो आङो सानदों इसोरा जाहाथे बिथांनि जिउमाखौ सोरगोआव आलो गोजोनै लाखियो। आं बेखौ इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय।